मुलुगनां आबहावा सान उदालगुरि जिल्ला हरिसिंगा ब्लक बिपिएफनि बानजायनायाव आबहावा रैखाथिखौ नोजोर बोनानै बिफांसा गायनाय हाबाफारि लायो। सस्त्राफारानिफ्राय हरिसिंगा थांनाय लामानि सेर सेर गासै 200 बिफांसा गायनायजों लोगोसे देरजासिम जोथोन लानायनिबो राहा लादों होननानै फोरमायदों। बिफांसा गायनाय हाबाफारियाव बाहागो लादों मिरु बिपिएफनि लेङाइ आफादगिरि रबिनसन मोसाहारि, मिरु लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरि रिन्जय बर', हरिसिंगा ब्लक बिपिएफनि आफादगिरि बिटिसिनि बारग' बुंथिगिरि त्रिदिप दैमारिजों लोगोसे गोबां बिबानगिरिफोरा। আজি 5 জুন বিশ্ব পৰিৱেশ দিৱস আৰু এই বিশ্ব পৰিৱেশ দিৱসৰ সম্পৰ্কত আজি হৰিচিঙ্গা ব্লক যুৱ মৰ্চাৰ পৰা যি গছ পুলি ৰোপণৰ ব্যৱস্থা লৈছে এইটো সলাবলগীয়া আৰু এইটো আমাৰ কেন্দ্ৰীয় দলৰ সিদ্ধান্তমৰ্মে হৈছে এই কাৰ্যসূচী আৰু আমাৰ ইয়াত যুৱকসকলে আৰু বিপিএফৰ পেৰেণ্ট বডিৰ পৰা সকলো কৰ্মকৰ্তা ইয়াত ভাগ লৈছে আৰু এইটোৱে বাৰ্তা দিব বিচাৰিছোঁ এই বিশ্ব পৰিৱেশ দিৱসৰ দ্বাৰাই আমি যদি গছ নাথাকে মানুহ জীয়াই থকাটো অসম্ভৱ। সেইকাৰণে এইটোৰ দ্বাৰাই আমি বিপিএফ দলে ৰাজনীতি নকৰোঁ আৰু সমাজৰ কামৰ কাৰণে আমি আগবাঢ়ি আহিছোঁ যাতে আমাৰ জনসাধাৰণ যাতে সমানভাৱে এই গ্ৰীণ এনভাইৰনমেণ্ট পৰিৱেশত যেন জীয়াই থাকিব পাৰে সেইকাৰণে আমি এই বাৰ্তা আনিব বিচাৰিছোঁ আৰু এই গছপুলি ৰোপণৰ দ্বাৰাই আমি গোটেই সমাজ গোটেই মানৱ জাতি যেন সুন্দৰভাৱে জীয়াই থাকিব পাৰে এই পৰিৱেশ ৰাখিবৰ কাৰণে আমি গছপুলি ৰোপণৰ ব্যৱস্থা কৰিছোঁ আৰু বিশেষকৈ এই বিচাৰ চুবুৰী গাঁও অঞ্চলত আমি এই কাৰ্যসূচীটো লৈছোঁ। বিচাৰ চুবুৰী ৰাইজৰ ইয়াৰ সহায়যোগ লাগিব যেহেতু এই পথাৰখন ইয়াত ফুটবল খেলা হয় এই ফুটবল খেলাত বহুতো আমাৰ দৰ্শকসকলে কেতিয়াবা ৰ'দত অসুবিধা পায় এই গছপুলিবিলাক ডাঙৰ হ'লে নিশ্চয় ছায়াত তেওঁলোকে আনন্দ খেলবোৰ কৰিব পাৰিব আৰু তাৰ দ্বাৰাই ৰাইজৰ ইয়াৰ বহুতো উপকৃত হ'ব এয়ে মই কামনা কৰিছোঁ। गिबियावनो आं गासै बे बुहुमाव थानाय सुबुं माहारिनो बे वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेनि मुङै गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय थाबाय आरो बुंनो थाङोब्ला जिहेतु वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे दिनै आरो बे वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेनि गेजेरजों जोंनि वर्ल्डआव जितु ग्लबेल जितु वार्म बेखौ मिनिमाइज खालामनो थाखाय दिनै बिभिन्न हान्जाफोरा बेबायदि बेबस्था लादों आरो बिनिनो पार्ट हिसाबै जोंबो मोनसे इनभाइरनमेन्टनि माबाखौ बेलेन्सआव लाबोनो थाखाय जोंबो हरिसिंगा ब्लक कमिटि बिपिएफनि बानजायनाय आरो इउथ डिपार्टमेन्टनि बानजायनायाव दिनैनि बे हाबाफारिखौ जों लादों सेन्ट्रेल बिपिएफनि निर्देश मथे आरो जों बे दंफां गायनाय हाबाफारिखौ जों मावफुंदों आरो बिनि जुगिदि आं खावलायदों जे जोंनि बे बिटिसि हालामाव थानाय गासैबो सुबुंफोरखौ जाहाथे मोजां थासारि लाबोनायाव नोंथांमोनाबो बयबो जेन आवगायबोयो आरो जों जिहेतु बे वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे हिसाबै जिहेतु जोंनि बे बुहुमाव बोथोरफोरा गाज्रि जालांनो हमदों सोलायलांनो हमदों बेखौ जुदि थिग खालामनोब्ला जोङो दंफां लाइफांफोरखौ जों गायनांगोन होमबासो जोङो बेलेन्सआव लाबोनो हागोन आरो बेखौ जिहेतु दंफां लाइफांफोरखौ जोंनि मानसि जातियानो धंस खालामदों आरो बेखौ आखु लुखांफिननायाबो जों मानसि माहारिनिनो दायित्व आरो बेखौनो मावनो थाखाय आं गुरैयै रायजो राजानिसिम खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। जों नुनो मोनबोदों सिगांनि समफोराव आबहावा सानखौ लोब्बा लाखिनानै गोबां बिफांफोरनि गायो नाथाय बेनि जोथोना जाया बेनि बेलायाव मा बुङो? नंगौ बे जादों खिन्थु जों बिपिएफ हिसाबै जों जथेस्थ' जाहा कमन सेन्स दङ आरो समाजनि जौगाथायनि थाखाय जों खामानि मावबोगासिनो दङ आरो जों जोंनि नेतृत्वआव जिखिनि जों दंफां लाइफां गायदों बेखौ जों मोजाङै जोथोन लादों आरो बेयो थांनानै दङ आरो बिब्दिनो जों नाजागोन दिनै जों जिखिनि दंफां लाइफां गायबाय बे दायो मोजाङै लाखिनो थाखाय जों नाजागोन आरो आं मोनसे उदाहरन होनो नागिरदों जों आस्था एनजिअनि जुगिदि उदालगुरि टाउनाव जों गोबां दंफां गायबाय बे आस्था एनजिअनि आं सासे भाइस प्रेसिडेन्टमोन आरो दिनै उदालगुरि टाउनाव जेसेबां दंफां लाइफां नुदों नोंथांमोना गिदिर गिदिर बे जों गायनाय आरो जों बेखौ जथेस्थ' जत्न लानानै फेदेरदों नाथाय दुखुनांथाव बाथ्रा थांनाय बोसोराव जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ भैराबकुन्द'आव प्राय 2 लाखनिबो
आरो आसाम गभर्नमेन्टनि सहजुगाव प्राय 2 लाखनिबो गोजा 10 लाख दंफां फुलि गायदोंमोन बिथांमोना भैरबकुन्द ओनसोलाव नाथाय मा जाखो दिनैनि तारिखाव फांसेबो दंफांखौ बिथांमोना फोथांनो हायाखिसै जत्न लायासै ओरैनो सरकारि थाखाफोरखौ बिथांमोना नस्थ' खालामदों जाहाथे बेबायदि खालामा उननि हाबाफारियाव फैबाय थानाय समफोराव जाहाथे बिथांमोना जुदि दंफां लाइफांफोरखौ गायोब्ला जेन बेखौ मोजाङै जत्न लानानै फोथांनायनि बेबस्थाखौ जाहाथे लायो बेखौनो आं सरकारखौ गुरैयै खावलायनाय जाबाय।